Good morning लोगोफोर दिनै आंनि फारामखौ नोंथांमोननो देखायगोन मानो होनब्ला दिनै आंनि फारामाव 40 दिन 42 दिन जाबाय माने दिनै आंनि फारामा लिफ्टिं बा दावा लांजासिगोन आंनि ब्रयलार फारामा दिनै आं नोंथांमोननो माने एसे भिडिअनि गेजेरजों देखायनो एक्चुअली बिराद गरम दिन माने दावा इसेबां माने नांगौ बायदि अजन होनो हाया स' जाय फार्मार बा फार्मार लोगोफ्रा मिथिखागौ जे गरम सिजनाव बा गरम बोथोराव माने दावा इसेबां माने नांगौखिनि माने अजन होनो हाया अब्लाबो आङो आंनि फारामाव आं फैबाय आंनि फारामाव आं नोंथांमोननो एसे देखायनि आंनि हाबहैनि आंनि फाराम सिङाव बेनो लोगोफोर आंनि दावा दिनैसिमाव 42 दिन जाबाय अब्लाबो दावा माने जोबोद खम 2 केजि 400 2 केजि 200 2 केजि 300 नै बिदिल' जादों नै बेनो लोगोफोर आंनि फारामा माने दिनैजों 42 दिन जाबाय खिन्थु दावा देराखै दावा मानो देराखै बिनिबो खारन दङ रिजन दङ दा सोरबा मिथिखागौ माने गोलोम बोथोराव बा दाबायदि सिजनाव एसेब्लाबो देरनाया खम बेजों लोगोसे एसे माखासे प्रब्लेमफोर जादों आंना माखासे टेकनिकेल प्रब्लेम बेनि थाखाय बारा इसिबां माने देरनाय जायाखिसै दाउफ्रा देरिनि माखासे मोनबा खारनफोर दङ एक नाम्बार खारनाव जाहैबाय जोंनि बे गाहायाव होनाय गुन्दैफ्रा एसे साखोन सिखोन आरो गोरान ड्राइ जानांगौ खिन्थु बेयावहाय माखासे लेथ्रा बा गिसिब्ला बियो माने दावा गेस जानानै देरनाया खमायलाङो माने अखा बोथोराव आं लाबोबाय बेनिफ्राय गासै आंनि दंफां गुन्दैया गिसि जाजोब्बाय माने रानदवा जाबाय बेनिफ्राय बिराद अखा सिजोन बेनिखायनो माने बे गाहायनि जे थालानि जि दंफां गुन्दै बे गिसि जानायनि जाहोनाव दाउनि देरनो थालांदों 2 नम्बराव दै आङो मेनुवेल होयोमोन बेनिफ्राय बे अट' ड्रिंकार होनानै बा अट' काप होनानै इसिबां गोबाव जायाखै दा बेयावबो आंनि माखासे बानायनाया बा माखासे बेयावहाय बानायनायफ्रा एसे मिस्टेक जादों बेनिखायनो साननै सानथामा माने ओरैबायदि प्रब्लेम जादों दैनि माने दाउआ रानहाबनानै थादों बिनि थाखाय माने माखासे बिदि खारन दं आरो बेफोरबायदि खारननि थाखायहाय माने आंनि दाउआ एसेबां देराखै स' लोगोफोर आं दिनै आंनि फारामनि सोमोन्दै गुसुङै देखायबाय दिनै लिफ्टिं जागोन बेनिफ्राय दिनै लांनायनि उनावहाय सान बा 6 दिननि उनावहाय फैसा आरोखि बेखायनो मिथिखागौ जायफ्रा फार्मार नोंथाङा मिथिखागौ गरम बोथोरावहाय इनसेन्टिभ माबा बे बनास रेड बनास बायदिजोंहाय दाउआ देराखैबाबो एसे बारा मोनो बेनिफ्राय गोजां बोथोराव अक्ट'बरनिफ्राय मार्चसिमनि गेजेरावहाय जेबो बनास गैया बेनिफ्राय दाउआ बे समावहाय 6 मासाव ओरैबायदि देरो माने गोजां बोथोराव दाउआ ओरैबायदि स्पिड मोजां देरो 2 केजि 900 3 केजि बायदि देरो ओमफ्राय दाबायदि सिजनावहाय दाउआ गरमजोंनो फेन होब्लाबो फेना कन्ट्रल खालामनो हायो ओरैबायदि गरम जायो ओमफ्राय दैबा लोंनानै थायो बेयावनो दाउनि देरनाय लिरथाया खमिलाङो स' लोगोफोर सोरबाफोर जुदि फार्म खालामनो लुबैदोंब्ला आंनियाव खबर लाहरदो मोजां साबा लाब ना लस खबर लादो बिनिफ्राय मावनो गोसो जायोब्ला गोसो बायदि मावदो दा आङो सना कम्पानिखौ गोबाव सम लाबाय दा आङो सना कम्पानिखौनो लागासिनो दङ आरो बेखौनो आङो बाहायगासिनो दङ बेनोसै लोगोफोर दिनै आं गुसुं भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय आंनि फार्मनि सोमोन्दै बा आं दिनैहाय आंनि दाउआ लिफ्टिं जानोसैखाय आं नोंथांमोननो आंनि फार्मजों लोगोसे दाउखौबो खोन्थाबाय सोरनि दाउआ बेसेबां देरदों गोलोम बोथोराव बेसेबां अजन जायो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो बाय बाय